Mari nang deh, party deh. Deh. Deh cita. Deh. Sang nang deh. Deh sang. Hello everyone. Dinini bे मोनाबिलि समाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना नायगासिनो Daily Boro Information Channel. दिनै जोंहा सिस्टारनि बार्थडे बे बार्थडेआव दिनै एसे नोंथांमोननो देखायनो नागिरदों आङो मा दं मा गैया स' नोंथांमोना नायलांदो नायनि बार्थडे गाला एरखामा माय हाय खाम हाय Nih bitingजाय साहाया गोदौगासिनो गुदुं गुदुं साहा बिमायदो बिमानैदो आच्छा साहापात होबाय जोंहा आरो बिथिंजाय दोङो जोंहानिनो बिब' मा दों नेलाय दालियालै मा संदो नायना ला होनलाय ओइ मा सोयो अबस्था फाइनाली गाइस मोननै केक हानायनि समा मोनफैबाय स' नोंथांमोना नायदो केक हानायखौ केकआ बेनो जोंना आधा केजि लाबोदोंमोन हेपि बार्थडे बिदांस्रिनो deh umna ga main sere bime zom nangga bime pya tiyo kabar ya ha ai cái đâu udah deh baban dok Dua mai, ane dua mai bidangnya.